फाइदी सिंगतिनी होमोसेक्सुअल न तुई वानछक लायानो होमोसेक्सुअल हिनके सेम सेक्स मैरिज और एट्रैक्शन साला बाय साला काइजाक लाइमानी बुरी बाय बुरी काइजाक लाइमानी एबा फिजिकल रिलेशन अंगमानी होमोसेक्सुअल न शॉर्ट फॉर्म LGBTI बो हिनो आबनो साइमाना हिनके लेस्बियन गे बाइसेक्सुअल ट्रांसजेंडर इंटरसेक्स बो हिनो क्लाइखे बुजिना थांके आबनो सेम सेक्स मैरिज न हिनो ओ सेम सेक्स मैरिज आबंखा काइसा स्राय बुंसे एबा मेंटल सिक्से आबो तुरुक तुरुखे संसार हागानाङै लीगलाइज ओङै दङ वेस्टार्न कान्ट्रि रगो आबो बाङैसे दंखा इंडिया रगो आबो बांफानो लासि किरिमा बाय नुकजागि मान्या बाक्सा बाक्सा मथारगो आबोनो एक्सेप्ट से खलाइया अमाइके ओ मथारक शयतानि हामजुक ओङै मेरा बुकुर सुमै ख्रिस्टनि मथानो साबाइखा साखा साखा ख्रिस्टान हिनपानो सामुंनो जत्तो शयतानिसे होमोसेक्सुअल आबो फैशनया शयतानि काइसा एजेंडा से दाइ मेंटल सिक से आबो काइसा साइमुंसे आबो तुरुक तुरुखे सिनिति प्रसारनि थानियावबो सकफाइ दङ फाइदिके ओ होमोसेक्सुअल आबो बिसिकसे किरिमा सिंसा काइतनि जलिमुं आबो थैप्लायाव हरनि कुन्दलो खिगलाइमानो फाइदि सिनि फलानि मकल खुन्जनो फियगलायानो कुथुके वानछगलायानो ते ओ साइमुंनि याकनि यगलायानो काइतुर जेफ्रुवो ओ संसारो बरक सनामो सालाते बुरिखे सनामो ते आबोनो काइतुनि बराइदा सालानि बागै बुरै बुरैनि बागै साला आबोनि बागैनो सेक्सुअल अर्गान आबो काइतुनि वानामा सिंसा हामारिसे सिं आबोनो कथारके मेंटेन खलाइथाय ते लोकेशन ख्रक्सानि बागै आबोनो खातेउइ दनिथाय अमहाइके तंखे काइतोर निनि नुखुंनो वानामा सिंसाके हामारि खलायनो निं वानछुगिसे मंगलाक फिया काइतुनि रायदनो साबाय निं ख्रक्सानि स्लाइतेबो गोबां बरकबाय फिजिकल रिलेशन खलायके आबोनि स्रायमुं निनि नुखुंगो खलायनाय खाकसांमानि बागै रुतुगै कापनाय ते निनि साकबो गोबां मा बेमार तुबुइ फायनाय खाकिफिलियाखे थैप्लायाव हरनि कुन्दलो खलायनाय आरो निं वाहलै सिरिगै मा दंनाय काइतुनि रायदनो साबाय आफ्रिकाओ एनिमेल बाय फिजिकल रिलेशन खलायमा बाय एड्स हाई काइसा बेमारनि स्रायमुं संसार हागानाङै ताबुकफानो हामै पाइमानिया काइतुनि रायदनो साबायै सालाबाय साला बुरै बाय बुरै काइजाक लाइमानि हामजाक लाइमानि एबा फिजिकल रिलेशनाव थांलाइमानि मालमातनि तलाव थाङै स्नामनायसा काइतुनो लासि फुनुंमानि काइतुनि थामसि ते किरिमा सिंसा हरनि वातै क्लाइनाय अमाहायतमुं जों सदम गुमरावबो नुगो फाइदिके सदम गुमराव ओ किरिमा सिंसा समसक बाहायके अंखा ते ओ किरिमा सिंसा समसकनि स्रायमुं काइतुर बाहायके रिखा सिं आबोनो नायलायानो फाइदिके जों गोथार एलाम्बागो तामो सिजाक दं नायलायानो याफां बिजाब बेरेम चिचुकु बातां तांबा हाके बरक लट नरिङै हाइनि सिंखा तिनि हरो निनि नगो फाइनाय ओ सालारक बियां थांबायख्या बरकनो फादारो तिख्लाय तुबुइ फाइदि जों बरक बाय थोलाय सालाय ख्लायगेराना जों ओ जागाव नगो सदमनि सालारक लट नारो फाइनाय सालारकनो थुनानि बागै फान फुनुक लाइमानि साला बाय साला एबा गे सेक्सनि कक जों अरो नगो नायदि ओ समसक बिसिकसे किरिमा सिंसा काइतोर ओ समसकनि मात्रानो ओ बरकनो तै बरक टंमानि जागानो सुदा मालमाता बुफां वाफांनो सुदा हरबाय सकमरखा सिंनुगो याफां बेरेम सिचुकु बातां नैसिब्रैनि सिमि नैसिदक हाके सुब्रायुं सदमबाय गुमरानि साकाओ नखानि गुन्दुक तै हरनि वातै वारिखा तैबो ओ कामिं रकनो तै बेबाक हारुं रकनो सकमरखा बेबाक बर रक बाय बाक्सा आरनि हाओ आसायनाय बेबाकनो सकमर बायख्या फिया लटनि उकलगो तंनाय बिहिक उकलगो उफिलि नाहारखा तैबो समनि थंला जावै थांखा अमाइके सदमबाय गुमरानि जे समसकनि पानिशमेन्ट काइतोर हरनि वातै वारै सकमरै बायख्या सेम सेक्स मैरिज नो काइतोर तो साजायगया तै ओ सामुंनो सुबानाय एबा सपोर्ट खायनायनोबो बो याकाइरा ताबुक पाइथानि साल अजनावबो सदमबाय गुमरानि हाय अंनाय हिनि सिनि सुब्राय जिसु सालामनि दङ लुक सिमानि कथमा गाहाम बेरेम सिसनि बोतां टांनि सिसार निसिमि थामसि जरा सिं नायलायानो लटनि फुरु हायनो आफुरबो अंनाय जतनो सालायो निंलायो पाइलायो फालायो माइखुल सालायो नखुक टांलायो लट सदमनि अखरै फाइमा सालो नखानि हरबाय गुन्दुकनि वातै वावै बेबाकनो सकमरबायख्या बरकनि साजला नुकजाक फाइफुरबो आबाहायनो अंनाय ताबुकनि जराव अमाहायनो अंगै दङ तेबसे बाङै दंखा
sala bai sala buri bai buri hamjak laimani abo bisikse lasima singsa aboni manthaile kaitoni jolimung simise haino hai kaitor o sungsano horbai sokomonna thangai dongo ningle o horni yakni katina musungya de nei pitor berem nui betang tangdok kaitor sodombai gomora taunno horbai sokomoroi yagol suka hake kaitono kiriyarokni tamo ongno phunukha abono kaitoni aroni warning ning hosongya khe lasima singsa sumsokno yakai rakhe kaitoni jolimung nini sakao belai kheno kirima singsa khe klainai phaidikhe kaitoni jolima nini sakao klaya sini sakang kaitoni raida tei himlayano relationship yakni khake philayano hambai